wanda kaisa segang go sini mandai hatio sini khoroksa takukni auto khami thangjaka auto borok saing borok tera jage waling duano sunam latino borok khamjaka khamjak matui sini borong gonang Sarnebar Kumar bo haino si paramathono silsa woi abo haike gojok sarmoni bagai जों दिनै प्रेस मिट माखायका आउन बागै दिनै Sarnebar Kumar abo hairok gujok babir उन्थानि रेमने अब खूब जाया नेक्स्ट बो हाय गाहाम डिटेल रिपोर्ट नाय abo hairok ka प्रेस मिट थेके जानाय दिनै babir उन्थानि वो abo हायखरनि इंगो abo hairok ता खायतों हनै आं आसा सावैनो ताइसा मा साताय कलायो दिनै मानदे एरिया बा अनिदिगि जागारबो जों गोबां मा जागा सिरजा होय दङ सिन Sarnebar Kumar जमेतिया कालेक्शन खायमानो दै इसिब्रक दै खायो हनै जों खोनाय दं किन्तु आबो गजब आबो सिनि तिब्रा मथायनि सराय रखन जीवन आबो हाय खाया जों आबो रखनो जों दैनाय जों सतरक मा दंनाय दिना आबदे हाय खाय तो हायकै जों बरन बागै उपयुक्त शास्ति मारलायनाय ini bu kosana kanaka mandai go auto soksai dokha aw जों report mai tongo obhai jodi konti dongklai जों bisi nai singla ani strai rok nai singla जों peaceful flight जों democratic movement जों bo khlainai हामबाय दिनै मानदाय तिब्रामाव थायो बिनिफ्राय बोसकामाव फाइनेल नाखा तामनि हिमाले जों दिनै गायसा दिपर आईपीएफ टिरनि बंनि मन्त्रि उंगो प्रेस मिट खालामनानै नुखा प्रेस मिटआव नुजाखा जे मानदाय दिनै दिपर गायसा गटना गटिमानि दं गटना हांगाय दिनै दिपर अटो गायसा खामगा मानदायो अटो खामानि कारनति आईपीएफ टिरक सागाजे आबो तिब्रामाव थाराव थांनायाबो सगिरिनाय आबो टोटली मिथ्या गथा बा आबो जायाको तामनि हिगाय साइमान जागाजे अटो दिनै गायसा दुगानो वेल्डिं दुगानो वेल खायनानि बागै रिजा कमने अटो वेल खायफोरो अटोनि वेल्डिं खाय दंफ्रो बा जाला रै दंफ्रो अटो आजे वेल्डिं खायनि हर बुजामा बायबा स्पार्क मा बायसा अटो हर खामै थांसिउ हिगाय अटो दाइसे सीएनजी प्लस पेट्रोल नि जों साइमानका ताइ अटो हरंगो नामानि परे को फायर सार्भिस सबायनानै लेरखा ताइ लुकुरो आजागा जे गानागिनि तंनाय जतनो साक बाजा लायै निजि उंगो लायै गानागिनि बाल्टिं बाय दैथुमै हरमा मथा लाया कक सारां नायमा कम हायसे जों साइमानो दाबु जे जिनि आईपीएफ टिनि जिनि Sarnebar बत गायसा गभर्नमेन्टनि मिनिस्टार ट्राइबल वेलफेयर ताइ फरेस्ट मिनिस्टार ताइ बर गभर्नमेन्ट दं बर हाय बर जुदिनो अमा हायके कक सागा हंगाय बाहायके गट हंगायबो ब जुदिनो सानानि न हंगाय बताइसा गाहामके इनफरमेशन नावै बा फैक्ट्स न चेक खालाय हंगाय जाखमुलै जों मानदायनि तिब्रामाव थाराव खाखलायदा ब दाबु जुदिनो बनो तो गायसा फलो खालायनि बिनि फलोवार दं बनो बर मानिनार दं बर हाय दायित्व गोनां बर जुदिनो अम हायके कक सागाय बर रक हयहरनि उंगु बा बर रक मिसलि नङै मान आंनि बागैनो आं बर सानानि मुसुङाव बर बसकानि दिनो अम हायके डाइरेक्टली ब्लेम ता खायदों तिब्रामाव थानोबा केमन थानो बर बुले फैक्ट्स चेक खायनानै इंतु आपनि बरे कयथा कमेन्ट होनानै इंतु अबनो जों बेलेखेनो खा हामिया जानोबो बा जों अबनो बेलेखेनो जाजागलिया आंनि बागै जों अक दिनै बसकामाव मानराखा लुगुरनि बसकाम